हेल' आब' कनिष्का मा खालामदोंब्रा? दङ नै ओरैनो। ए नैलै गुमै थब्रना फन हरनो थिननायखाय नोंनाव हरथारबाय आं। मामा नों फैलाबा हिनजाव गराय लानोसै होनना बुंहरदों बियो। नों मा होनो? लानो हो आं मिथिया। आं जेबो होना आङो लानो गोसोखौ लानो हो। आं जेनबायलै आं हाला सानबाबो हाला जों बिदि सैमा बायदि खालामजाबाय थानो हायालै आङो। स' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लाना फैफिनलायबाय आरोना कनजितानि हासबेन्ड आरो बिथा बिसोरनि कल रेकर्डनि सायाव मोनसे आपडेट लाना फैदों। नोंथांमोना नैबे आपडेटखौ खोनासंला मोजाङै फारसेनिफ्राय कल रेकर्डखौ मा बुंदों कनजिताया गावनि हासबेन्डनि सायाव। दा थब्रना हिनजाव गराय लामारगोन नामा नोंथांमोना नैबे भिडिअखौ एसे फुल नायनानै लालाय ओमफ्राय मोजाङै मिथिनानै मोनगोन आरोना होमबाना। हेल' आब' कनिष्का मा खालामदोंब्रा? दङ नै ओरैनो। ए नैलै गुमै थब्रना फन हरनो थिननायखाय नोंनाव हरथारबाय आं। मामा नों फैलाबा हिनजाव गराय लानोसै होनना बुंहरदों बियो। नों मा होनो? लानो हो आं मिथिया। आं जेबो होना आङो लानो गोसोखौ लानो हो। आं जेनबायलै आं हाला सानबाबो हाला जों बिदि सैमा बायदि खालामजाबाय थानो हायालै आङो। दसेबा बुलाय दसेबा सौलाय दसेबा भाइरेल खालामजानाय दसेबा फानलाय दसेबा बायलाय आं बिदि खालामजाबाय थानो। माने आं ओरै होनदोंमोन नालाय गुमै थब्रन खनसेयाव नेबाय थायोलै लादोलै गोदान होनना बुंदोंमोन नालाय हौवा मानसि जानानै माखौ आन्दायबाय थागोन नोंलाय गोदान लादो होनदोंमोन नालाय आं। ओमफ्राय हैस आं हिनजाव लाबा दानो कनजिताखौ केस होगोन होननानै बुंलायबावो गावहा। आं होआ आं मालायनि अननाय खालामा जिखुनु आं जेनबाय आरोना आङो नोगोद जुजिबोदोंमोन संसार जानो होननानैहाय ओमफ्राय आङो दिनैहाय हालालै आं हाला एकदम बिराद खस्थ' मोनबोबाय आङो नांगौबा खस्थ' हाजिरा मावलाबायनानै जानोसै आं। रसा नांनांगौबा नांनानै थागोन आं होमबाबो आं जाला आं जेनबाय आं बिदि खालामजाया जेरावबो ओंखारनो हाया दा आं आंनो नांला गाव हिनजाव लायो ना मायो लाथों आं केसबो होआ जेबो होआ लाथों मोजां जानानै जायो ना मायो मोजाङै जायोबा गावनि थाखायबो मोजां आंनि थाखायबो मोजां आं जेबो होना आं खिन्थु आं असान्थि खालामनायखौ आं सहायनो हाला आरोना आं जानो हाला। फिसायाथ' सानैखा नालाय फिसाखौथ' साफा साफा मोनखायो आरो जिखुनु हिनजाव गोदान लानानै बियो फिसाखौ फिसाबाबो आंनो हरथों फिसिगोन। सानैखौबो लागोन ना? हाजिरा मावलाबायनानै फिसिगोन आं हिनजाव लाबाबो आं केसबो होआ। गारिखौथ' गावनि होननानै भिडिअ'आवबो होलागासिनो दं फेसबुकआवबो। नुखादों आङो गारियाथ' गावनि नामाव बख'नाय आंसो लानायमोन ना गारियावथ' आङो ओरै फेसबुकनि फैसा इउटुबनि फैसा मोननायजों आं फाइनान्सआव लादोंमोन गारियाथ' आं किस्ति मारिबोबाय लाजेननायनिफ्रायनो आं किस्ति मारिबोदों ओमफ्राय आङो फार्स्टआवहायबो आंनो माबादों आंनि फैसा मोननायखौ 30,000 होनानै लादों ओमफ्राय फाइनान्सखौथ' आंसो मारिबोजोबदों ना ओमफ्राय दा मानो गोरा होनो होनबा बियो गारिया गावनि नाम नालाय दा गावनि होननानै गाव दा बेफोरबायदि गोरा आरोना आंनो नाङा लांथों नांगौबा गावनो लांथों आंनो नाङा होननानै आं बुंखाबाय गारियाबो बिनानावनि न'आव दङ लांफैथों होननानै आं बुंखाबाय जिखुनु गावसो लांफैयाखै गाव केस होबाबो होआबाबो जिखुनु आंथ' बेनि हिनजाव ना गासिबो हिनजाव जिखुनु हिनजावबाबो आङो दा अयथासार खालामजानाय हिसाबै आं फैनानै थाफैदों गारिया लांफादोंमोन बेखौथ' बे मा केस होनो हानांगौ गारिखौथ' आं अलरेडि खोन्थाहरखादों उमुगाव दं लांफैयो होननानै गावसो लांफैयाखै। बिदि आरोना? औ गारिखौ लांफैथों आं माबा दाख्लैनो लिंहरखादों गाव लांफैयो ना मायो आंनो नाङा। गावबो मुलि बेफारि ओंखारसिगोन ना मागोनथाय गाबोननिफ्राय बेफोरबायदि होननाय खोनादां। मोजां आंनि थाखाय मुलि बेफारि ओंखारो ना मा ओंखारो मावनानै गाव जुदि मोजां जानानै जायोबा गावनि थाखायनो मोजां उफाय गैया दा सानबेसेथो मालायनि सायाव जानो सानबेसे मालायनि सायाव जानो रावबो आखाइ आथिं हरदों मावनानै जानो थाखायसो हिनजावखौल' आसा खालामनानै जागोन नामा गारिखौ लांनानै गाव बिजनेस खालामनानै जायो ना फाननानै जायो ना मा खालामनानै जायो गावनि गोसो आं जेबो होना आरो हिनजाव गोदान लानो होनदोंना लानो हो आं जेबो केसबो होआ। माने केससो जानो गिदों गाव नङाबा हिनजाव गोदान आङो केस होग्राबा दाख्लैनो होगौमोन आङो बे गथ'खौ आं गोदाव सोराव जाजानो गिनानै आं गथ'खौ माबानानै न'नि गावसिनि हजोंनि मानसिफ्राबो बिराद आंखौ फन हरनानै रिकुवेस्ट खालामहरबायना दाहो होननानै बेनि थाखायसो आङो आथिं गाबथानानै दङ आङो होआखै जाबाय केस दाहोसै होननानै गावसिनि न'नि मानसिफोरा बुंहरबायना बिनि थाखायसो आङो जेबो
केस टेस्ट होनाय जायाखै आरोना थानानै दङ दलदनो। गावहाथ' पुलिस नेगासिनो मा नेगासिनो भिडिअ होलागासिनो। होथों बे बुजिनो रोङै मानसिजोंलाय आरो माथो आं जिखुनु माथो होनबावनो आरोना जिखुनु आङो जानो हालालै आं नांला गाव हिनजाव गथाय लानानै जायो ना मुलि फाननानै जायो ना गारि फाननानै जायो जाथोंसै बेनो आरो गथ'खौ जाहोनो हायाबा आं फिगोन गाव फियाबा आं नायगोन आरोना आं जिखुनु खामला मावनानैबाबो नायगोन आं आथिं आखाइ हरदों गसाया नांगौबा आं मावनानै जाहोगोन थेवबाबो आं बेजों गोरोबनो हालालै नांला आंखौ सोरबा आंखौ बुजायबाबो दानबाबो सुबाबो आंखौ हानाय नंला आरो दा नांगौबा बुथारजागोन आङो नांगौबा थैनानै थागोन आङो थेवबाबो हाला आङो आरो आं हौवा गोदान लाफिनगोननिबो खुनु माबा गैया आं सोरजोंबा हाबा जाफिनगोननिबो आंहा खुनु माबा गैया हाबाबो जाया आङो नाङाबो बेनो आरो गाव हिनजाव लानो होनदोंना लाथों लानो हो आं केस गैया होआ आङो माने आंसो जंखायदोंमोन माने हिनजाव लाफिनदोलै खनसिदा फैफिननो हाला गुमै होनना बुंहरदोंमोन आं होआ खनसिदा दानो केस होथारगोन आंखौ बिदि जाबावो खनसिदा जेबो लानायाव जेबो अबजेक्सन होआब्ला आं लागोन हरलायबावदोंसो आङो दाखालिनोथ' आंखौ दोखो दोखो खालामदों लंथं भाइरेल खालामदों आंखौ ओंखाम जानो हालायै दोखो दोखो बुदों मेगन सेगन सौखोजोबदों थेवबाबो होआखै आङो उन्दैनि थाखायनो उन्दैखौ अननानैनो न'खरनि गावसिनि रिकुवेस्ट खालामहरनायावनो होमबा बे हिनजाव लानायावलाय आं मानो होनो लाथों लानो हो कारेन्टनि खोथाखौ बुंहरदोंमोन बे माबा कारेन्टआ 25,000 जाबाय माबा जाबाय होनना हरदोंमोन माबा नोंनि नामाव दंजादों माबा कारेन्टआथ' आंनि नामाव दङ ओमफ्राय जिखुनु बे कारेन्ट अफिसनि बे माबा नाम्बारखौ बिहरलाय नोङो बिहरनानै हर आंनो कारेन्ट अफिसनि औ नोंनाव फन हरखादोंमोन जाहैदों जोंहा आंनाव फन बे सेब गैयि नाम्बारा हाबा नालाय ओंखायनो खोनायाखै कारेन्ट बिला गावसो थागोन ओमफ्राय गावहा होनो हाला ना मारै जाखो बेहा दम गैलालै कारेन्ट बिल होनोबो जेबो माबा गैला जिखुनु रायज्लायहरनो आङो नाम्बारखौ हर आरोना गाव खोमसि थानायानो गोबावसैनो माथो आं गैयिनिफ्रायनो साननैसोनि उननिफ्रायनो कारेन्टआनो गैयानो खोमसिसो उन्दुयोनो बिल हरनो हागौ माने कारेन्टआ जोंनाय नंला बिदि होनदों ओमफ्राय बेनोसै आरो माथो रायलायबावनो गारिखौ गाव होनहरबाय थादोंमोनलाय गारिखौ गाव गाबोन लायोबा लायथोंसै दे होमबा